मा जागोन जों जेब्ला जेनेटिक इन्जिनियारनि हेल्प लाना मानसिफोरनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर थाम्फै येस थाम्फै नोंथांमोना कारेक्टखौनो खोनादों थाम्फैनि खिबुआव अर लगायना होगोन बुजियाखै माने गासैबो थाम्फैखौ बुथारजोबगोन थाम्फै बे थाम्फैयानो क्रर क्रर मानसिनि जिउखौ ममजों साटनि लगायना जानाय बायदि जाजोबदों मानो होनोब्ला थाम्फैनिफ्रायनो मेलेरिया जायो मेलेरिया र' मेलेरियायाबा दाबा मा गाइस तो खोनासंबाय करो मेलेरियाया मोनसे जिब जाय जिबा थाम्फैनि बबेबा प्रजातियाव थांना थाबाय थायो आरो बे मेलेरिया थाम्फैयानो सोरबा मानसिखौ अरोब्ला नोंथांमोनाथ' मोनथिखायो मेलेरिया की बल्ले बल्ले हो जाती है और हमारा शाबा बुजियाखै र' बुजायनि गाइस मेलेरियाया मोनसे रोखोमनि पेरासाइटनिफ्राय जायो आरो बे पेरासाइटा थाम्फै एबा फिमेल एनाफ्लिस थाम्फैनियाव थायो आरो बे थाम्फैयानो नोंथांमोनखौ अरोब्ला मेलेरियाया नोंथांमोननि थैयाव भां लोंना तान्डब खालामो 2016 मायथाइयाव एराउन्ड 20 करोड़ मानसिफोरखौ मेलेरिया जाजोबदोंमोन बै 20 करोड़निफ्राय 5 लाख मानसिया थैदोंमोन उफ थाम्फै की माँ का तो फ्रेंड्स इस थाम्फैयों का क्या किया जाए मार दिया जाए या छोड़ दिया जाए चलो सालों को मार के देखते हैं मोनसे साइन्स फैदों जि साइन्सआ मेलेरियाखौ अराय समनि थाखाय फोथैजोबनो हागोन बाट बेयावबो सार्केस दं खोनासं जों थाम्फैनि डिएनएखौ लाफानानै लेबाव गोदान जोलैनि थाम्फै बानायनांगोन गोदान जोलैनि थाम्फै औ फ्रेन्ड्स गोदान जोलैनि थाम्फै खोनानायाव एसे हजम जाया मोनदोंब्लाबो आइफोर आफाफोर बिलिभ मी बेफोर गासैबो हसा मडिफाइड थाम्फैखौ अलरेडी बनाखाबायनोखा जब गाय भैंस की क्लोन बन सकती है तो ये मच्छर क्या चीज़ है गाइस माब्रै जागोन जों जेब्ला जोंनि लेबाव बानायनाय थाम्फैजों आरो मेलेरिया बायदि हाराम खर थाम्फैनि गेजेराव जुद्ध लगायना होगोन गाइस बेनि सिगाङावनो मेलेरियाया मा बेखौ मोजाङैनो बुजिना लानि मेलेरियाया जायो प्लाज्मोडिया नामनि परजीबिनिफ्राय प्लाज्मोडियाया जोबोद गिख्रांथाव परजीबि जायनोबा मोनसेल' सेल्सनिफ्राय जायो बे परजीबिया थांना थानो थाखाय मोनसे खास किसिमनि थाम्फै एबा फिमेल एनाफ्लिस थाम्फैनाव थायो जायनि बागै नोंथांमोना स्कुलाव फरायदों जानांगौ जेब्लानो बे थाम्फैया नोंथांखौ अरो अब्लानो बे परजीबिया नोंथांनि मोदोमाव हाबलाङो आरो डाइरेक्ट लिभाराव थांना एसिना थायो जाहाथे बे परजीबिया नोंथांनि इमिउन सिस्टेमनिफ्राय बासिनो हायो इमिउन सिस्टेम माने हजम शक्ति अलमोस्ट 1 दानावलागे लिभारावनो थाना अमा बेदरजों दाउजों सेरेबजों जाना आरामसे उन्दुबाय थायो अमा दाउ सॉरी मैं मजाक कर रहा था अमा दाउ सेरेब नङा लिभारनि सेल्सखौ जाना आरामसे आथिं हेबना उन्दुबाय थायो आरो 1 दाननि उनाव फुल बाइसेप चेस्ट सिक्स पैक बानायना लिभारनि जि सेल्सआव थायोमोन बेखौ बाहुबली बायदि सिंखावना बाहेराव ओंखारबोयो मेलेरियानि हाजार हाराम खर परजीबिया लिभारनिफ्राय ओंखारबोना जोंनि पियर ब्लाड एबा थैयाव फैना स्प्रेड गेलेफैयो माने थैयाव थब्ल'फैयो आरो गावनि नेक्स्ट टारगेट एबा रेड ब्लाड सेल्सनिथिं आगान होयो रेड ब्लाड सेल्सनिसिम सहैना मोनसे गासै सेल्सखौनो बुथारहोलाङो आरो इमिउन सिस्टेमनिफ्राय गावखौ बासायना लाखिनो थाखाय बै रेड ब्लाड सेल्सनि मेम्ब्रेनजोंनो गावखौ खोबना लायो माने सोरखौबा बुथारना बै बुथारजानायनि बायदि मास्क गानना लानाय घोर बकचोदी गोबां ब्लाड सेल्स थैनायनि जाहोनाव जोंनि थैयाव इनफेक्शन जानो स्टार्ट जायो आरो बै इनफेक्शननि थाखायनो जोंनि इमिउन सिस्टेमा एक्टिभ जानानै गगा मोननाय गुजुनाय लोमजानाय आरोथ' मा जाबावो आरो जेब्लानो मेलेरियाया खर'आव लागै सहैनो हायो अब्लानो मानसिया सेरिब्राम एबा कमायाव लागैबो थांनो हानाय आसा थायो मोनसे ओरैबायदि सम फैयो जे मेलेरियाया मोनसे सोलेरनिफ्राय गुबुन आलादा सोलेराव थांनो रेडि जायो जेब्लानो गुबुन थाम्फैया मेलेरिया जानाय मानसिखौ अरो अब्लानो मेलेरिया एबा प्लाज्मोडियाया बे थाम्फैनाव थांफायो आरो बे थाम्फैया गुबुन मानसिखौ मास्तानि खालामहोयो एनिवेज जिका भाइरासनि नाम खोनादों 2015 मायथाइयाव गासैबो बुहुमावनो जिका भाइरासआ अर बायदि साग्लोबजोबदोंमोन जेब्ला जिका भाइरासआ सोरबा प्रेगनेन्ट आइजोखौ अरो
अब्ला गथ'आ फिजिकेलि हेन्डिकेप एबा लेंग्रा काना बेंग्रा आरोथ' मा जोनोम जायो। दा नोंथांमोना साननोबो हागौ जे जिका भाइरासखौलाय माया जाहोलायखो होननानै, नाथाय फ्रेन्ड्स बे रावबो नङा। जिका भाइरास जाहोनाय टिकाखौबो जोंनिनो बयजोंबो अनजानाय मिस्टार थाम्फैया लाना दोनदों। जारिमिनाव नायब्ला मोनथियो जे बयनिख्रुइबो बेमार साबदेर होग्रा जिबानो जाबाय थाम्फै। जों मानसिया खाफाल मोजां जे HIV एड्स रोखोम डेन्जारियास बेमारा थाम्फैनिफ्राय सोमजिया एबा थाम्फैया सन्देर होआ, नलेबाथ' दिनै मानसिया जोबनायनि लामायावमोन। फ्रेन्ड्स बे बुहुमाव मिलियन बिलियन थाम्फै दं आरो नोंथांमोना मिथिगौ ना मासे थाम्फैयानो खेबसेयाव 300निख्रुइबो बारा बिदै दैयो। न'आवथ' जों मायबा मोनसे जगार खालामनाब्लाबो थाम्फैखौ बुथारनानै बेनिफ्राय बासिलांनो हायो, नाथाय बे बुहुमनि क्रर थाम्फैफोरखौ माब्रै बुथारगोन? लोगोफोर बे भिडिअनि गिबियावनो आं जि टेक्न'लजिनि बाथ्रा बुंदोंमोन बेनि मुङानो जाबाय क्रिस्पार टेक्न'लजि। दिनै साइन्सआ ओरैबायदि डेभेलप जाबाय जे जायखिजाया जिबनि DNAखौ सोलायना जोंनि मथे बै जिबखौ सलायलांनो हायो। बुहुमाव थानाय बिलियन थाम्फैनिफ्राय किसुमान थाम्फैनि जाथियाल'सो बेमारखौ सोमजिहोनो हायो। स' नेचारजों बारा गेलेयालाबासिनो बै थाम्फैनि जाथिखौल'सो बुथारोब्ला मा जागोन जि थाम्फैया जोंखौ खहा खालामो। स' बेफोर गासैबो बाथ्राखौ साननानै जोंनि साइन्टिस्टआ ओरैबायदि मडिफाइड थाम्फै बानायदों जि थाम्फैयाव मेलेरियानि परजिबि प्लाज्मडियाया थांना थानो हाया। बाट बे मेथड एबा फर्मुलायावबो मायबा नङा मायबा दानि मैगङाव भेजाल थानाय बायदि भेजाल दं। मानो होनोब्ला साइन्सआ जि मडिफाइड थाम्फै बानायदों बै थाम्फैनि बिदैनिफ्राय आधा थाम्फैयाथ' मोजां ओंखारगोन, नाथाय आधा थाम्फैया बै सिगांनि बायदिनो हारामि ओंखारगोन। मानो होनोब्ला जिननि सिङाव मोननै जिनम थायो आरो जों बै मोननै जिनमनिफ्राय मोनसेखौल'सो सोलायहोनो हायो। फ्रेन्ड्स सिन्था खालामदों? र' सिन्था दा खालामसै, नै खोनासं। जेनेटिक इन्जिनियारिंआ दिनै ओरैबायदि डेभेलप जाबाय जे बेनि सल्युशनाबो मोनफैबाय। बे मेथडनि मुङानो जाबाय जिन ड्राइभ। बे मेथडखौ इउज खालामना जों मोननै जिनम्सखौबो सोलायहोनो हायो। बेनिफ्राय जागोन मा जे बै मडिफाइड थाम्फैनि बिदैनिफ्राय गासैबो थाम्फैया जोंनिनो चेला गोजा ओंखारजोबगोन। इन्टारेस्टिं ना फ्रेन्ड्स? आरो बेफोर मोजां थाम्फैखौ गासैखौबो हाग्रायाव हगारना होब्ला बै हाग्रानि थाम्फैजों थांना बें बेरे बेरे बें बें बें, इउ नो व्हाट आइ मिन फ्रेन्ड्स? माने हाबा खालामना फेमिलि बानायगोन। इन्टारेस्टिं खोथायानो जाबाय जे बै थाम्फैनि फेमिलिया जागोन गासैबो मेलेरिया फ्रि थाम्फै, यानि मेलेरिया का सफाया। आरो बेफोर जानो साननैसोल'सो नांगोन। मेलेरियानि पेरासाइट प्लाज्मडियाया बे बुहुमनिफ्राय सेटेप जालांगोन। बोसोरै मेलेरियानि थाखाय अलमोस्ट 5 लाख गथ'फोरनि जिउ गोमालाङो। रिसार्च खालामनाय मथे प्रत्येक 5 मिनिटाव 7 गथ'फोरा गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। स' मेलेरियाया जोबलांबा जोंनाथ' बागुरुम्बा माने टेनसनानो फ्रि जागोन। फ्रेन्ड्स डेंगु होननाय बेमारखौ खोनादोंना? बे बेमाराबो थाम्फैनिफ्रायनो जायो। स' बेफोरखौबो जों जेनेटिक चेन्ज खालामनानै होखारजोबनो हागोन। बिदिब्लाथ' दा नोंथांमोना सानदों जे दाबो मानो खालामाखै होननानै। फ्रेन्ड्स खोन्थानि, जोंना प्रब्लेमा बेयावसो जे दा जि टेक्न'लजि ओंखारदों, आइ मिन क्रिस्पार टेक्न'लजिया जोबोद गोदानसो। आरो बयनिख्रुइबो गिदिर बाथ्रा, एफा गिदिर बुहुमाव गासै थाम्फैनि DNAखौ चेन्ज खालामोब्ला किसुमान नेचारेल खात्रा एबा डेन्जारबो फैनो हानाय, जायखौ जों दासिम सानस'नोनो हायाखै। जानोबो हानाय जे DNA एडिटिं खालामखांनायनि उनाव मेलेरियाया थाम्फैनाव थांना थानो हानाय नङा, नाथाय जोबोद गिदिर बेमार लाइक HIV, केन्सार बायदि बेमारा थाम्फैनाव थांना थानो हाब्ला? हे इसोर, बेनि उनावथ' इसोरासो मोनथिसिगोन। स' जिन ड्राइभआ मोनसे जोबोद गोदान टेक्न'लजि। बे खामानिखौ गोथौयै सानै हयैसो मावनो नांगोन। दा नोंथांमोना मा सानो? आइ मिन जिन ड्राइभखौ इउज खालामना मेलेरियाखौ सेटआप खालामनो नांगौ ना नाङा? आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबावसै। गोजोन्थों।